एभ्रिवान माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय नोंथांमोननो आं दिनै आं बबेयाव थायो आं मा खालामो नोंथांमोननो आं ब्लगजों लोगोसे खिन्थालांनि आङो आन्ध्रा प्रदेशआव थायो आन्ध्रा प्रदेशआव नाथुर आदार होयो नोंथांमोना मोनथिखागौना गोबाङानो आसामनि मानसिफ्रा नाथुर आदार होनो फैयो नाथाय बेयाव माबोरै फिसियो मा खालामो माबोरै फुख्रिफ्रा बेसेबां गिदिर थायो नोंथांमोना आं फारि खिन्थालांनि नोंथांमोना भिडिअखौ नायलां नैबेनो फुख्रिया नाय नोंथांमोना आं फारि खिन्थालांनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय नैबेनो फुख्रिया ओमफ्राय बेयाव कारेन्ट थायो ओमफ्राय बे फांखाखौ मानो लगायो होनोब्ला अक्सिजेन होयो नाथुराव बिराद गोबां होखायो नालाय एसे एनै नाथुरजों बहा नङा होमबा गोबां नाथुर होनानै बेयाव अक्सिजेन बानायो बेखौ फांखाखौ फिदिङो नोंथांमोना आं उनाव खिन्थालांनि नोंथांमोना नायलांबाय था नैबेनो आंनि रुमा गोबाङानो आन्ध्रा प्रदेशआव खामानि मावफैयो बेनो बे जायगायावनो मावो बेयावनो नाथुर फिसियो नाबो फिसियो जोंनिखै नाथुरा थाङा ओमफ्राय नाया थाङो आरो ना कस होनो ना कस सान्दा ना कस ना पामफ्लेट होनो ना बेखौ फिसियो ओमफ्राय बेखौ जोंनि आसामसो लाङो खिन्थु नाथुरखौ लाङा नाथुरनि दामा बारा जोंनि आसामाव बांसिनानो नाथुरखौ बायनानै जानाय नङा मानो होनब्ला जोंनि आसामाव मोनखायो नाथुर लकेल नाथुर मोनो फिसा थेवबो बे गिदिरब्लाबो फ्राय बायना जानाया खम जागोन मानोना जोंनियाव नानि एभेलेबल नङा होमबा गुरना जाबानो मोनजालाबायो नालाय बेखौ गोबां आउट कान्ट्रिफोराव लाङो आरो ना आउट स्टेटफोराव इन्डियानि बाहेरावबो लाङो दा अक्सिजेन होनो नै बेफोरबायदि कारेन्ट थायो आरो ना बेयाव 3 फेस कारेन्ट फैयो ओरैबायदि खामानि ना नों आंनि आसामनि बायदि 2 फेस नङा बेयो नैबे मेन चेन्जार बे जेनेबा गाहायखैबाथाय जेनेरेटरनि ओमफ्राय गेजेरावबा अफ ओमफ्राय बे गोजौआवबा दा जेनेबा ओरै नै ओरै लाबबाय बेयाव गेजेराव थाबाय ना जेनेबा एसे चेन्जारा एसे हामा जाबाय ओमफ्राय ये गेजेरावबा अफ लाइनबो गैला जेनेरेटरबो गैला ओमफ्राय गाहायावबा जेनेरेटर ओमफ्राय गोजौआवबा लाइन ओमफ्राय नैबे बेनिनो बेयावबाथाय इयाव अर जोंब्लावो माने ना ओरै लागायबाथाय एसे फ्रा अर जोंब्लावनो चान्स थायो ओंखायनो नैबे फिसाखौ होनाय जायो बेनो एखे बेनो आरो ना ओमफ्राय नै ओरैजाय गोजौ होबाय नायदो नै गिदिंबाय फांखाया लाइन थांनाय फैनायाव माबोरै अट'मेटिक गिदिङो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानि नै बेयो मेन सुइच बेनो ओमफ्राय नै गोथां नै बेयावबाथाय अन ओमफ्राय बेयावबाथाय अफ ओमफ्राय बेयो लाइन थांबाथाय आरो लाइन फैफिनबा बोरै अट'मेटिक नै बेनो बे अट'मेटिक आरो ना बेयाव अफ अन बेनिफ्राय नै टाइम बेसेबां टाइमाव अन जागोन माने अट'मेटिक 150 सेकेन्डसिम दं जेनेबा बेखौनो ओरै फिदिंबाथाय जेनेबा बेसेबां टाइमाव दोननो हायो आरो ना जेनेबा बेसेबां टाइमाव दोनो आरो गावबा गावनि गोसो बेयाव अट'मेटिक टाइम होनायनिबो खोथा दङ बेयाव अट'मेटिकआव टाइम होनायनि कारना जाहैबाय बे जिमानखिनि फुख्रियाव फांखा थायो बे फांखाखौ खेनसेनो सेन्जार लागायना होयोब्ला माने अर जोंब्लाव नङा होमबा खनसेनो माने बारदाय भल्टेजाव झटका नांबा माबायदि जायो नोंथांमोना मिथिखागौ ओंखायनो टाइमखौ खम बारा खालामजोबनांगौ जायो सबखौबो आरो ना सब फांखाखौ होमबाना सेन्जारा माने इमान खस्थ' मोनला अर जोंब्लावनो चान्स थाला आरो फुख्रियाव नाथुर गिदिर जायोब्ला 10 मिनिट आधा घन्टा 1 घन्टाबानो गोजावजोबो दा बेयाव लाइन थांनाय आरो लाइन फैनाय बेखौ बोरै मिन्थिनो हराव उन्दुसोनानै थाङोब्ला जेनेरेटर लागायनांगौ लाइन थाङोब्ला आरो लाइन फैयोब्ला जेनेरेटरखौ बन्द' खालामनांगौ अब्ला बेखौ बोरै मोनथिगोन बेयावबो मोनसे मेचिन दङ बेयो लाइन थांबा गाबो आरो लाइन फैबाबो गाबो बेखौ मा होनो हरन होनो बेखौ ओमफ्राय नैयाव अफ अन नोंसोरनो खिन्थानि आङो दा लाइन दङ ना ओमफ्राय दाथ' लाइन थाना मा जानो बेयाव अफ दङ बेखौ अन खालामब्ला लाइन फैनाय अब्ला नै नाय गाबदोंना ओमफ्राय लाइन थांबाय दा बेफोरबायदि आरो बेखौ अनाव दोननांगोन अब्लासो बे लाइन फैनाय आरो थांनायखौ माने गाबनानै खिन्थागोन आरो जेनेबा दा बेयाव अफ खालामथ'यो सानावथ' गोनांथि गैया जेनेबा मानसिया मिथिखायोना लाइन थांनाय फैनायखौ ओमफ्राय दा हरनि थाखायल' नैबेबो मोनसे सिस्टेम फन फैनाय सिस्टेम इयो कल जि कम्पानिया फन हरो आरो ना जि फांखा गाज्रि जादों लाइन थांदों लाइन फैदों बेखौ कल खालामनानै खिन्थाहरो जाय नाम्बारखौ एक्टिभ खालामदों नै एन्टेना दङ बेटारि दङ बेबो लाइन थांनाय फैनायनिबो गाबो ओमफ्राय फनबो फैयो ओमफ्राय फांखाया मा गंसे हामा जादों बेखौबो फन खालामनानै खिन्थाहरो जेनेबा ना नाम्बार थायो फांखानि बे फांखाया इदि
गिदिङाखै होननानै खिन्थाहरो। बे नाथुरा हगारनायनिफ्राय 20-22 दिननि नाथुर ओमफ्राय नेक्स्टआव आं खिन्थानि नैबेयो गासै 45 डेज माने 45 दिन जानायनि उननि नाथुर नोंथांमोन आं खिन्थानि नाय नाथुरा बारा देराखै थेवबो फ्राय देरदो बुंजायो गुबुनफोरना गोबां देरो थेवबो बे नै इसिम देरबाय नै बेयो 45 दिननि नाथुर बेयाव दुरुं नुदोंना बे दुरुंजों बे नावखौ बोनानै आदारखौ सारलाङो आरोना ओरैजाय ओरै फांखा साइडखैल' सारो आदारखौ ओमफ्राय खायफाना साइड मोननै सारो नैबेयो सिलाइ गावो दाउब'फोर फैयोब्ला हांसोफोर फैयोब्ला बेलेग दै गाज्रिनिफ्राय ओमफ्राय सोरनिबा भाइरास जानाय फुख्रिनिफ्राय माने मोजां नाथुर थानायाव बाफैयोब्ला गावो आरोना फैनो होआ बानो होआ भाइरास जायो बेलेग भाइरास दैयाव बानानै फैनाया मोजां बायोब्ला भाइरास जायो ओंखायनो बेफोरबायदि गावग्रा लायो आरोना नुबाय दा नोंसोरनो आं आदारखौ खिन्थानि आदारा 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर ओमफ्राय बिदिनो 2P बो थायो ओमफ्राय 3P ओमफ्राय 3SP 3M गोबां बिभागनि दं आरोना गुबुन गुबुन नाम गुबुन गुबुन कम्पानि ओमफ्राय नैबेयो आं होनाय आदार ओमफ्राय नैबे मोनसे बे बेलेग ओमफ्राय नैबे बेलेग साइजआवथ' एखे नुदोंना खिन्थु नामफोरा कम्पानिफोरा बेलेग बेलेग आदारा साइजआ एखेयानो जायो ओमफ्राय मात्र बेयाव कम्पानिफोरा बेलेग बेलेग आरोना नैबेखौ नुदोंना बियो 3SP फिसा फिसा खिन्थु बियो बेलेग कम्पानि नालाय साइजआ एसे बेलेग बेलेग जानो नागिरो बेनिफ्राय नैबेयो आं होनाय बे 3Mआ गिदिर गिदिर बेनो लास्ट बे 3Mनिफ्राय आरो आदार गैला आरो बेनो देरजासिम फानजासिम बेनिफ्राय याव गोबां मुलि थायो बिदि मुलिफ्रा बिराद दाम मोनसे थेमासावनो 1000 गाहाम 1200 गोबां आरोना खमावनो गैखाया माने मुलिफ्रा ओमफ्राय नैयो अक्सिजेन बे अक्सिजेना मायाव खाथियो माने अक्सिजेन होनबाथ' मिथिखाबाय नाथुरा जुदि अक्सिजेन खम जानानै नाथुरा गोजावोब्ला बोथोर गाज्रिब्ला ओमफ्राय बिदिनो फांखा लगायाब्ला फांखाफोर हामा जायोब्ला जेनेबा हरावनो जा सानावनो जा फांखाफोरा जेनेबा बन्द जानानै थायोब्ला फांखा लगायनो टाइमाव हरावथ' हरखा ओमफ्राय सानफोरावबो लगायाबाबो माने गोजावला जोबो आरोना अक्सिजेन खम जायोब्ला दा ओंखायनो बेखौ सारनाय जायो आरोना ओमफ्राय टेब्लेटबो थायो ओमफ्राय बेयो पाउडार फिसा फिसा एंखुर बायदि आरो बेखौ दा गोदानखाय आं नोंथांमोननो खुलिनानै दिन्थिनो हानाय नंला नैबे नाथुर फुवानखौ बेफोरबायदि पलिथिनआव अक्सिजेन होनानै लाबोयो बेलेगनिफ्राय बेलेगाव फिसियो नाथुरखौ बिमा खालामनानै ओमफ्राय फिसा जाहोनानै बेफोरबायदि गुबुन गुबुन फुख्रियाव हगारफैयो आरोना दा देरबाय नाथुर देरनायनि उनाव नै गुरबाय गुरनानै फानसिगोन आं नोंथांमोननो खिन्थानि ओमफ्राय बेखौ बरफजों लाङो बै ट्रेयाव नुदोंना ट्रेयाव बरफ होनानै लाङो नैबे नाथुर नाय